खुलुमबाय लोगोफोर आङो दायो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बियो जाबाय आसाम टेट 2021 बड' एलपि सेक्सननि जागोन बियो गुबैयै सतीश चन्द्र बसुमतारी दारेन्द्रनाथ बसुमतारी आरो रुपनाथ ब्रह्म बिथांमोननि सायावहाय जागोन बेखौ आं एमसिकिउ लानानै फैदों जिहुते बियो फैगोन टेट आनजादाव माबायदि एसेब्लाबो हेफाजाब होगोन आं आसा खालामदों नोंथांमोननि थाखाय अब्ला भिडिअखौ जागायनोसै बेनि सिगां आं नोंथांमोनखौ आंनि चेनेल बयखौ फिन खेबसे बरायना लाग्रोबाय अब्ला जागायनोसै जोंहा 1 नम्बराव दं सोरखौ बर' नायजाबनि पायनार होननानै बुङो दा नोंथांमोना बे मिथिखागौ जानांगौ बियो आरो लोगोसे 2019 नि आसाम टेटआवबो फैदोंमोन सोरखौ बर' नायजाबनि पायनार होननानै बुङो होननाया बियो जादों सतीश चन्द्र बसुमतारी लोगोफोर नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बेखौ बे बिराद इम्पर्टेन्ट आरो दङ 2 नम्बरावहाय रानि लाइमुथिया मा नायजाब आरो बे दाखालिसो स्पेसियेल टेटआवबो फैदों रानि लाइमुथिया मा नायजाब जारिमिनारि नायजाब समाजारि नखरारि रमान्टिक बबे मोनसे जागोन लोगोफोर अब्ला गोसोआव लाबानो जाबाय बियो जारिमिनारि नायजाब अब्ला नेक्स्टआव वारनि लोगोफोर नङा होमबा 3 नम्बर बर' नायजाबाव आबुं फावथाय फुल लेन्थ लिरग्रोदोंमोन थामहिनबा बर' नायजाबा गिबि समावहाय खिन्थिगासे बा खिन्थिगानो बेफोरबायदिल'मोन बिनि उनावहाय जोंनाव आबुं नायजाबखौ लिरदोंमोननो सोर लिरदोंमोन दारेन्द्रनाथ बसुमतारी मदाराम ब्रह्म सतीश चन्द्र बसुमतारी आरो काली कुमार लाहारी बिथांमोननि गेजेरावहाय जों मिथिगौ सतीश चन्द्र बसुमतारीनि आबुं फावथायखौ लिरजेनदोंमोन नेक्स्टआव नायनि 4 नम्बर बर' रावनि गिबिसिन खिन्थिगासे फावथिनाया जाबाय आं दासो रायलायबोदों नङा होमबा खिन्थिगासे फावथिना जायखौ जों वान एक्ट प्ले होननानै बुंनो हायो अब्ला बेखौ सोर लिरो बेयो जाबाय गिबियावहाय लेखा गोरों हौवा लेखा रोङै हिन्जाव हाम्फे फारला नालाबुवा गान्दामार फारला अब्ला बबे मोनसेया लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय नैबे नालाबुवाया बर'नि गेजेराव गिबिसिन खिन्थिगासे फावथिना आरो बेखौ सतीश चन्द्र बसुमतारी बिथाङानो सुजुदोंमोन जेब्ला बर' सात्र सम्मेलनखौ दाजेनदोंमोन 1919 मायथाइयाव अब्ला बिथाङा बेनि मोनसे जथुम्मायाव बेखौ दिन्थिदोंमोन अब्ला गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर नेक्स्टआव वारनि नङा होमबा दानिया नायदो 5 नम्बराव लोगोफोर 5 नम्बराव सतीश चन्द्र बसुमतारीया बबे गामियाव जोनोम मोन्दोंमोन दा गोबां सोंथिफोराव फैयो बा गोबां कुइसनफ्रा फैयो माने रुपनाथ ब्रह्मनि जोनोम गामि बा ईसान मोसाहारिनि जोनोम गामि बा प्रमद चन्द्र ब्रह्मनि जोनोम गामि बेफोरबायदि गामि सोंनाय फैयो हयथ' नैबेयाव नेक्स्टआव सतीश चन्द्र बसुमतारीनि जोनोम गामिबो सोंनाय फैनो हागौ लोगोफोर नङा होमबा अब्ला जों बेखौ मिथिना थानाया गोनां नङा होमबा बेवहाय कमल सिं भालुकमारि बरागारि फेरसाबारि अब्ला बबे मोनसेया लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय नैबे भालुकमारि गामियाव सतीश चन्द्र बसुमतारीया जोनोम मोन्दोंमोन आरो बेनि जोनोम मायथाइखौ होनोब्ला जोङो 1901 मायथाइयावहाय गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर अब्ला 6 नम्बराव नायनि सतीश चन्द्र बसुमतारीया बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जादोंमोन थामहिनबा सतीश चन्द्र बसुमतारीया बबे जथुम्मायावहाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महरै सायख'जादोंमोन जों बेखौ मिथिनांगौ बासुगावनि जथुम्मायाव मंगलदैनि जथुम्मायाव दुधनैनि जथुम्मायाव गसाइगावनि जथुम्मायाव अब्ला बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेखौ लोगोफोर दुधनैनि मोनसे जथुम्मायावहाय माने बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव सतीश चन्द्र बसुमतारीया बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सायख'जादोंमोन आरो 7 नम्बराव नायनो लोगोफोर नङा होमबा दोरसोन जोहोलावा मा नायजाब नायजाब माने फावथायबो होनो नङा होमबा फावथाय गोदोनि दिनाव नायजाब होनना बुङोमोन दा बे दोरसोन जोहोलावा सोरनि लिरनाय जों मिथिगौ बियो सतीश चन्द्र बसुमतारीनि लिरनाय नङा होमबा अब्ला बियो मा फावथायमोननो जारिमिनारि समाजारि नखरारि रमान्टिक अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन बियो जारिमिनारि गांसे नायजाबमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर नेक्स्टआव दङ 10 नम्बरावहाय दारेन्द्रनाथ बसुमतारीया नायजाब लिरनायनि थाखाय सोरखौ गुरु मानिदोंमोन थामहिनबा दारेन्द्रनाथ बसुमतारीया सोरबा सासेखौ नायजाब लिरनायनि थाखाय गुरु मानिदोंमोननो बर'नि गेजेरावनो दंमोन बियो रुपनाथ ब्रह्म मदाराम ब्रह्म सतीश चन्द्र बसुमतारी उमेश चन्द्र मोसाहारि अब्ला जेबो गोनो गोथै गैया लोगोफोर दारेन्द्रनाथ बसुमतारीया सतीश चन्द्र बसुमतारीखौ गुरु मानिदोंमोन थामहिनबा सतीश चन्द्र बसुमतारीनिफ्राय बियो नायजाब लिरनायनि माखासे आदब खायदा बेखौ सोलोंनानै लादोंमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर 9 नम्बर राजा नीलाम्बरा राजामोन थामहिनबा राजा नीलाम्बरा मा फोलेरनि राजामोन बियो दं पाल फोलेरनि केन फोलेरनि थग्लक फोलेरनि आहम फोलेरनि अब्ला जेबो गोनो गोथो गैया लोगोफोर राजा नीलाम्बरा केन फोलेरनि राजामोन गोसोआव लाबानो जाबाय 10 नम्बराव दं लोगोफोर नायनि दारेन्द्रनाथ बसुमतारीया नायजाब लिरनो सोलोंथाइनि थाखाय थांदोंमोन मुम्बाइ दिल्ली कलिकाता माद्रास थामहिनबा दारेन्द्रनाथ बसुमतारीया बै माखासे नायजाब माखासे ड्रामा बे फावथिनाफोरखौ लिरनायनि माखासे आदब खायदाखौ आबुङै सोलोंनो थाखाय बियो बहा थांदोंमोननो मुम्बाइ दिल्ली कलकाता माद्रास अब्ला जों मिथिगौ बिथाङा कलकातायाव दानथाम
मास मोनथाम थाहैनानै नायजाब लिरनायनि गासै आदब खायदाखौ बियो सोलोंनानै फैदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दाना नेक्स्टआव नायनि दारेन्द्रनाथ बसुमतारिया जोनोम मोनो लांदां गामियाव अब्ला दारेन्द्रनाथ बसुमतारिया बबे गामियाव जोनोम मोन्दोंमोन फाथाकाटा थिपकाय गदामारि मैनागुरि अब्ला गोसोआव लाजोब लोगोफोर दारेन्द्रनाथ बसुमतारिया जोनोम मोन्दोंमोन गदामारि गामियावनो आरो बे गदामारियावनो प्रमद चन्द्र ब्रह्म बिथाङाबो जोनोम मोन्दोंमोन गोसोआव लाबानो जाबाय 12 नम्बराव दं लोगोफोर नायनि राजा नीलाम्बर नायजाबाव फेस्ला फावगिरिया थामहिनबा राजा नीलाम्बर फावथायाव सासे फेस्ला फावखुंगुर दंमोननो बे सोरमोननो जासुला फारिया गब्ला देवानि कमेडि क्लाउन आरो हेनरी फर अब्ला जेबो गोनो गोथोया लोगोफोर जासुला फारिया बियो माने मानसिफोरखौ मिनिहोयोमोननो बायदिसिना खुसिनि खराग होयोमोन जाहैदों जंखायोमोन गाबहोयोमोन बेबायदि आरो मा बियो जासुला फारिया राजा नीलाम्बर नायजाबनि मोनसे ओरैबायदि मोनसे केरेक्टारमोन आरो मा 13 नम्बर रुपनाथ ब्रह्मआ जोनोम मोन्दोंमोन लांदां गामियाव अब्ला बबे गामियाव जोनोम मोन्दोंमोन जों नोंथांमोना बेखौ एसेब्लाबो मिथिगौ रुपनाथ ब्रह्मआ औवाबारि गामियाव जोनोम मोन्दोंमोन बियो औवाबारि माने बे क'क्राझारनि सानजाहा थानाय मोनसे गामि दं बे औवाबारि होनो बेखौ बेयाव दं आरो 14 नम्बराव लोगोफोर बर'नि गेजेराव गिबिसिन ल' डिग्री मोनजेननाय सुबुङा माने बर'नि गेजेराव फार्स्ट ल' डिग्री मोनजेननायनो LLB जायखौ जोङो आयेन पास जानाय सुबुं अब्ला बाव दं सतीश चन्द्र बसुमतारी प्रमद चन्द्र ब्रह्म रुपनाथ ब्रह्म समर ब्रह्म चौधुरी जेबो गोनो गोथोया लोगोफोर रुपनाथ ब्रह्मआ बर'नि गेजेराव गिबिसिन आयेन बा ल'खौ पास जाजेनदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय आरो 15 नम्बराव दं बर' छात्र सन्मिलननि गिबि आफादगिरिया बर' छात्र सन्मिलननि गिबि आफादगिरिनो सतीश चन्द्र बसुमतारी रुपनाथ ब्रह्म सभाराम ब्रह्म मंगल चन्द्र ब्रह्म अब्ला जेबो गोनो गोथो गैया लोगोफोर बर' छात्र सन्मिलननि गिबिसिन आफादगिरिया जाबाय सभाराम ब्रह्म गोसोआव लाबोखौहाय फैनो हागौ मोनसे बिराद इम्पर्टेन्ट फैथावथाव मोनदां अब्ला नेक्स्टआव बारनि नङा होमबा लोगोफोर 17 नम्बराव दं लोगोफोर नायनि बर' छात्र सन्मिलननि गायसनगिरि गाहाय नेहाथारिया थामहिनबा दहायदि जोङो आफादगिरिखौ मोनबाय नङा होमबा दाना नेहाथारि नङा होमबा बर' छात्र सन्मिलना माब्ला दाजादोंमोनलाय 1919 नङा होमबा लोगोफोर 1919 आव दाजादोंमोन नङा होमबा अब्ला बेनि मा होनदों गायसनगिरि गाहाय नेहाथारिनो नङा होमबा सेक्रेटारि अब्ला दङ खगेन्द्रनाथ ब्रह्म जय चन्द्र ब्रह्म सतीश चन्द्र बसुमतारी रुपनाथ ब्रह्म अब्ला जेबो गोनो गोथो गैया लोगोफोर बेनि गुबै फिननाया जागोन रुपनाथ ब्रह्मआ बर' छात्र सन्मिलननि गायसनगिरि गाहाय नेहाथारिमोन गोसोआव लाबानो जाबाय 17 नम्बर दं बर' छात्र सन्मिलनखौ जोनोम होदोंमोन बर' छात्र सन्मिलना बबे जायगायाव जोनोम मोन्दोंमोन बर'नि लेखा गोरों सेंग्राफोर कटन कलेजाव फरायनाय फरायसाफोर गुरुदेव कालिचरणनि शिष्यफोर बर'नि खौसे आफादफोर अब्ला जेबो गोनो गोथोया लोगोफोर बिनि गुबै फिननाया जागोन कटन कलेजाव फरायनाय फरायसाफोरा बर' फरायसाफोरा खौसे जानानै बर' छात्र सन्मिलनखौ दादोंमोन गोसोआव लाबानो जाबाय 19 नम्बराव थुनलाइ बिजिरगिरिफोरनि बादिब्ला बै थुनलाइ बिजिरगिरिफोरनि बायदिब्ला बर'नि गिबिसिन रमान्टिक खन्थाइगिरियानो अब्ला आंनि खैना मोनाबिलि गोथैबारि बादारि अब्ला बबे मोनसे जागोन लोगोफोर जेबो गोनो गोथो गैया आंनि खैनाया बर'नि गेजेराव गिबिसिन रमान्टिक खन्थाइगिरि होननानै माखासे थुनलाइ बिजिरगिरिफोरा बुंदों आरो बियो रुपनाथ ब्रह्मनिनो दोंसे खन्थाइमोन बेखौ बिबार लाइसियाव सुजुनानै दिहुनदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर बेनि उनावहाय 19 नम्बराव नेक्स्ट नायनि मा दं बिबार लाइसिया बर' लाइसि नङा हारसा लाइसिसो बे बाथ्राखौ बुंदोंमोन जों मिथिगौ बिबार लाइसियावहाय बर' एसामिस आरो बांला मोनथाम रावखौहाय गोख्रोङैनो लिरदोंमोन नङा होमबा आरो बुंनो थाङोब्ला आसामिस आरो बांलाखौ बांसिन प्रिफारेन्स होदोंमोन नाथाय बर'खौ खम होदोंमोन जायनि थाखाय बै माखासे साफा सानै लिरगिरिफ्रा बेखौहाय बर' लाइसि नङा हारसा लाइसिसो नामदों आरो बेनि गेजेरावनो सोर होनदों बेनि गेजेराव नायदो जोंना मनरन्जन लाहारी बिथाङा बिबार लाइसिखौ बर' लाइसि नङाबालानो हारसा लाइसिसो होननानै बुंदोंमोन जाहोना जाबाय मा बै बिबार लाइसियावहाय एसामिस आरो बांलाया मेन रल एबा मैखोम बाहागो मोननायनि थाखाय बिथाङा बे खोथाखौ बुंदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय 20 नम्बर लोगोफोर गिबिसिन खिन्थिगासे फावथिना नाला बुहाखौ रनसायदोंमोन नै आं दहायनो होनबोखाबाय बेखौ एसेबाबो नङा होमबा लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव बर'नि गिबिसिन खिन्थिगासे फावथिनाया नाला बुहा नङा होमबा आरो बेखौ सोर सुजुदोंमोनलाय सतीश चन्द्र बसुमतारीया माब्ला सुजुदोंमोनलाय 1919 मायथाइनि बर' छात्र सन्मिलन जेब्ला दाजेनदों बेनि जुथुमायाव बिथाङा दिन्थिदोंमोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय 21 नम्बर नीलाम्बरआ बबे रायजोनि राजामोन बै जोंदि राजा नीलाम्बर दहाय नङा होमबा जारिमिनारि नायजाब मोनबोबाय बेखौ सुजुदोंमोन सोरमोनलाय दारेन्द्रनाथ बसुमतारीया नङा होमबा अब्ला बियो बिथाङा बबे रायजोनि राजामोननो खमथापुर डिमापुर कासपुर चटिया अब्ला जेबो गोनो गोथो गैया लोगोफोर बेनि फिननाया जागोन खमथापुर रायजोनि राजामोन
22 नाम्बाराव दं लोगोफोर नायनि गाहायनि बबे दारेन्द्रनाथ बसुमतारीनि लिरनाय नायजाब नङा बबे मोनसेया दारेन्द्रनाथ बसुमतारीनि लिरनाय नायजाब नङानो बाव दं नीलाम्बर बिमा बाथुल दानेक राजा आरो रानी लाइमुथि अब्ला जों गोनो गोथोया गैला लोगोफोर नैबे गह नाम्बारनि रानी लाइमुथि नायजाबा दारेन्द्रनाथ बसुमतारीनि सुजुनाय नायजाब नङा बियो सतीश चन्द्र बसुमतारीनि सुजुनाय मोनसे नायजाबसो गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर अब्ला जोंहा 23 नाम्बाराव दं सतीश चन्द्र बसुमतारीनि बिखानि अर नायजाबा दाना बे बिखानि अर नायजाबा मा मोनो माहारियारि नायजाब समाजारि नायजाब जारिमिनारि नायजाब रमान्टिक नायजाब बे बिखानि अरावहाय बे मा होनदों बियो माहारियारि नायजाब मोनजायो नायजाबा बांसिनानो खौरां गाबा नङा होमबा 5 एक्ट प्ले बा 5 एक्ट ड्रामा नङा होमबा अब्ला जों मिथिगौ सतीश चन्द्र बसुमतारीनि बांसिन थुनफावथायानो बा नायजाबानो खौरां गाबामोन आरो बिथाङानो बर'नि गेजेराव गिबिसिन खौरां गाबा नायजाबखौ लिरदोंमोन होननानै जों एसेब्लाबो मिथिनो मोनो नङा होमबा गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय।